मोनसे बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों बिटिसि हालामनिफ्राय दानिफ्राय सांग्रां जा बिटिसि हालामनि गासैबो सरकारि बिबानगिरिफ्रा दाफुंजाबाय बिटिसिआव भिजिलेन्स कमिटि सांग्रां जा जाख्लग्रा आरो खान्थि बादग्रा खालामग्रा सरकारि बिबानगिरिफ्रा बिटिसिआव दाफुंजाबाय जाख्लनाय हेंथायै आरो खान्थि बादग्रानि हेंथायै भिजिलेन्स कमिटि बिटिसिनि सिफ हाग्रामा महिलानि दैदेननायाव गिबि जथुम खुंफुंनाय जाबाय बे मनिटरिं कमिटि आरो भिजिलेन्स कमिटिया बिटिसि नेहाथारिख नब्लाङाव गिबि जथुम खुंफुंनानै गोख्रोङै थांखि आजावनाय जादों बिटिसि हालामनि जाख्लनाय आरो खान्थि बादग्रानि हेंथायै आबुं रादाब लानानै फैदों बे समाव बिटिसि हालामनिफ्राय खान्थि बादग्रा आरो जाख्लग्राफ्रा सांग्रां जा दानिफ्राय बिटिसिआव दाफुंजाबाय बड'लेण्ड भिजिलेन्स कमिटि आरो बड'लेण्ड मनिटरिं कमिटि दाफुंजाबाय बिटिसि हालामाव आसाम सरकारनि बायदिनो सीएम भिजिलेन्स बायदि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकाराबो दाफुंनानै लाबाय बिटिसि नेहाथारिखौ गिबि जथुम खुंफुंनानै बेबायदिनो बिटिसि बड'लेण्ड भिजिलेन्स कमिटि आरो बड'लेण्ड मनिटरिं कमिटि हाग्रामा महिलानि मासि सामलायनायाव बिटिसि नेहाथारिखौ गिबि जथुम खुंफुंनाय जाबाय गिबि जथुमाव बड'लेण्ड हालामनि जौगाथायजों लोगोसे मावनांगौ बिबान आरो थांखिफोरखौ थि खालामनाय आरो मोजां सरकार खुंथायनि सायाव सावरायनाय जायो गोनांथार थांखि आजावनाय जायो आरो बड'लेण्ड हालामनि रायजोफोरनि जौगाथायनि मुलाम्फाफोरनि आरो बिथांखिफोरखौ मावफुंनाय बिबानफोरखौ मोजाङै मावनो खावलायो बे कमिटिनि सोद्रोमाफोरा आरो गोबां बारग' एमएलए बिथांमोना बे कमिटियाव एबा सोद्रोमा महरै बाहागो लानाय जादों हाग्रामा महिलारि दैदेननाय बे कमिटिया गिबि खेब बिटिसि नेहाथारिखौ गिबि जथुम खुंफुंनाय आबुं खालामबाय आरो गिबि जथुमावनो बड'लेण्ड हालामनि जौगाथायजों लोगोसे सरकारि बिबानगिरिफोर आरो सरकारि बिथांखि मावफुंनायाव बड'लेण्ड हालामनि रायजोफोरनि मुलाम्फानि थाखाय माबायदि खामानि मावनांगौ बेखौ मोजाङै मावफुंनाय आरो मोजाङै बिबान फालिनो थाखाय आरो गुड गभार्नेन्स एबा मोजां सरकार खुंथाय बिटिसि सरकार खुंथाय दाफुंनायनि आयदाखौ लानानैबो बे जथुमाव थांखि आजावनाय जायो आरो हाग्रामा महिलारि दैदेननाय बे बिटिसि सरकारनि बे गिबि बड'लेण्ड भिजिलेन्स कमिटि आरो बड'लेण्ड मनिटरिं कमिटिखौ दाफुंनानै लानाय जाबाय आरो दानिफ्राय बिटिसि हालामाव जाख्लग्रा आरो खान्थि बादग्रा हेंथायै गोख्रोङै बिफाव लागोन बे कमिटिया आरो सांग्रां जा बड'लेण्डनि सरकारि बिबानगिरिफ्रा खान्थि बादग्रा आरो जाख्लनायनि बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानाया मोजां मानो होनोब्ला दानिफ्राय बिटिसिआव दाफुंजाबाय भिजिलेन्स कमिटि दाफुंजाबाय बड'लेण्ड मनिटरिं कमिटि आरो दानिफ्रायनो दाफुंनानै लानाय बड'लेण्ड भिजिलेन्स कमिटि आरो बड'लेण्ड मनिटरिं कमिटिया गोख्रोङै नोजोर लाखिगोन बिटिसि हालामनि खान्थि बादग्रा आरो जाख्लनाय सरकारि बिबानगिरि आरो सरकारि मावबिथांखि मुलाम्फागिरिफोरनि बेलायाव माबोरैहाय मावफुंदों बेखौ लानानै गोख्रोङै बिफाव लागोन आरो नोजोर लाखिगोन बे कमिटिया आरो नोंथांमोना बे कमिटि दाफुंनायखौ लानानै नोंथांमोना गोबां आरो जों खारिथि होलांबाय थागोन बे समाव बिटिसि नेहाथारिखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारनि बे गिबि खेब जथुम खुंफुंनाय जादों बे कमिटिनि दारै आरो हाग्रामा महिलारि बिफाननि मासि सामलायनायावनो गिबि कमिटिनि बे मनिटरिं कमिटि आरो भिजिलेन्स कमिटिनि जथुमखौ खुंफुंनाय जायो आरो बे जथुमावनो मावनो गोनां बिबान सरकारि जौगाथायनि मावनो गोनां बिबान आरो थांखिफोरखौ थि खालामनाय मोजां सरकार खुंथायनि सायाव सावरायनाय जायो आरो बे बड'लेण्ड हालामनि रायजोफोरनि जौगाथायनि बिथांखिफोरखौ मावफुंनाय बिबानफोरखौ मोजाङै मावनो खावलायो बे कमिटिनि सोद्रोमाफोरा बिटिसि हालामाव जाख्लग्रा आरो खान्थि बादग्रानि हेंथायै दानिफ्राय बड'लेण्ड भिजिलेन्स कमिटि आरो बड'लेण्ड मनिटरिं कमिटिया गोख्रोङै खामानि मावगोन खान्थि बादग्रा जाख्लनाय गैयै बिटिसि सरकार दानायनि थांखि आरो बिटिसि हालामाव साख्रि थिखा बायदिनि बिथिङाव खान्थि बादग्रा आरो जाख्लनायनि हेंथायै गोख्रोङै बिफाव लागोन बड'लेण्ड भिजिलेन्स कमिटि बड'लेण्ड मनिटरिं कमिटिया बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलानि थांखि आसामाव खान्थि बादग्रानि हेंथायै सीएम भिजिलेन्स जाबायदि खामानि मावगासिनो दं बेबायदिनो बड'लेण्ड हालामावबो खान्थि बादग्रा आरो जाख्लनायनि हेंथायै गोख्रों एक्सन लानो बड'लेण्ड भिजिलेन्स कमिटि आरो बड'लेण्ड मनिटरिं कमिटिखौ दाफुंनाय जाबाय हाग्रामा महिलारि दैदेननायाव बिटिसिआव दाफुंजाबाय बड'लेण्ड भिजिलेन्स कमिटि आरो बड'लेण्ड मनिटरिं कमिटि खान्थि बादग्रा आरो जाख्लग्राफोरा सांग्रां जा बिटिसिनि गासैबो बिथिंनि सरकारि बिबानगिरि आरो थिखा खोलोबनि खामानि मावग्रा थिखादारफोर बिथांमोनाबो सांग्रां जानाया मोजां
मानो होनोब्ला बिटिसिआव दाफुंनाय जाबाय CM भिजिलेन्स बायदिनो बड'लेण्ड भिजिलेन्स कमिटि आरो बड'लेण्ड मनिटरिं कमिटि। बड'लेण्ड मनिटरिं कमिटिया गासैबो सरकारि बिथिंनि सायाव मावफुंनाय मावबिथांखिफोरखौ मावफुंनाय आरो खान्थि बादगा जाख'नायनि बिथिंखौ लानानैबो गोख्रोङै नोजोर लाखिगोन, गोख्रोङै बिफाव लागोन बे कमिटिया। हाग्रामा महिलारिनि मासि सामलायनायावनो बेबायदिनो गिबि जथुमखौ खुंफुंनाय जाबाय बिटिसि नेहाथारिखौ। बड'फा नोगोराव थानाय बिटिसि नेहाथारिख'आव बे गिबि जथुमखौ खुंफुंनाय जादों आरो मख'जाथावना बाथ्राया बेसोदि थांनाय सरकार खुंथायाव प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारनि समाव जाबायदि सरकारि साख्रि थिसनथाइ होदोंमोन बिटिसि हालामाव आरो बे सरकारि साख्रि थिसनथाइ होनायाव गोबां खान्थि बादगानि बाथ्रा सोराङाव फैदोंमोन आरो हाग्रामा महिलारिया बेबायदिनो प्रमद बर' खुंथायनि समनि साख्रि थिसनथायाव खान्थि बादगा जानाय बेले बेलेजे जानायनि अजद लाबोदोंमोन आरो बेबायदिनो सोराङाव फैदोंमोन गोबां फरेस्ट बिफानाव बा हाग्रा बिफानाव थिसनथाइ होनाय आरो फोरोंगिरि थिसनथाइ होनायाव खायसे बेले बेजे जानाय आयदाखौ लानानैबो गोबां अजद लाबोदोंमोन आरो बे समाव बे मनिटरिं कमिटिया गोख्रोङै बिफाव लागोन, नोजोर लाखिगोन बेखौ जोङो थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङा सिगाङावबो रोखा खालामनानै होदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन प्रमद बर' खुंथाय सरकारनि UPPL सरकारनि समाव जाबायदि साख्रि थिसनथाइ होदोंमोन बे साख्रि थिसनथाइनि गासैबो रोखोमनि नायबिजिरनाय जागोन आरो नायसंनाय जागोन होननानैबो बिथाङा रोखा खालामनानै होनाय जादोंमोन। दा बे बिथिङाव प्रमद बर' खुंथाय सरकारनि समाव जाबायदि साख्रि थिसनथाइ लादोंमोन एबा थिसनथाइ बिलाइ आजावदोंमोन आरो थिसनथाइ होनाय जादोंमोन फरेस्ट एबा हाग्रा बिफानखौ लानानै गोबां बिफानाव आरो बेबायदिनो फोरोंगिरि थिसनथाइबो होनाय जादोंमोन प्रमद बर' खुंथाय सरकारनि समाव आरो बेफोर गासैबो खान्थि बादगामोनब्ला एबा बेले बेजे जामारदोंबा बेवहाय दिंग्राय लामाजों साख्रि लादोंबा आरो बेबायदिनो 8 लाख रांसिम बेबायदिनो थिसनथाइनि बेलायाव 8 लाख रां घुस होनायनिबो अजद सोराङाव फैदोंमोन प्रमद बर' सरकार खुंथायनि समाव एबा बे सरकार खुंथायनि सिमावनो बेबायदिनो खान्थि बादगा जानायखौ लानानै दायो बे समाव बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय बड'लेण्ड भिजिलेन्स कमिटि एबा आरो बड'लेण्ड मनिटरिं कमिटिया गोख्रोङै बिफाव लागोन, बियो नोजोर बोथावना जागोन आरो बे समाव प्रमद बर' खुंथाय सरकारनि समाव साख्रि लानाय जायफ्रा दिंग्राय लामाजों साख्रि लानाय एबा घुस होनानै साख्रि लानाय बिथांमोननि थाखाय मोनसे खैफोद जागोन नामा बेबो मोनसे सोंथि बेरखांदों। जाय समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारनि समाव दायो दाफुंनाय जादों बड'लेण्ड भिजिलेन्स कमिटि, बड'लेण्ड मनिटरिं कमिटि। बे समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा गोख्रोङै बेबायदिनो दिंग्राय लामाजों साख्रि लानाय आरो घुस होनानै साख्रि लानायनि बेलायाव गोख्रोङै नोजोर लाखिगोन आरो बेखौ नायबिजिरनाय जागोन, फारसेनिफ्राय नायबिजिरसंनाय जागोन। बेखौ हाग्रामा महिलारि बिथाङा सिगां समाव रोखायै फोरमायना होदोंमोन आरो फैयै फैयै दिनै हाग्रामा महिलारि मासि सामलायनायावनो बड'लेण्ड मनिटरिं कमिटि, बड'लेण्ड भिजिलेन्स कमिटिखौ दाफुंनाय जाबाय आरो गिबि खेब बिटिसि सेक्रेटारियेटआव एबा बिटिसि नेहाथारिखौ गिबि जथुम खुंफुंनाय जाबाय। बिदिब्ला फैबाय थानाय समाव बड'लेण्ड भिजिलेन्स कमिटि आरो बड'लेण्ड मनिटरिं कमिटिया माबायदि गोख्रोङै खामानि मावगोन आरो बैफोर खान्थि बादगा आरो जाख्लग्रानि हेंथायै माबायदि खामानि मावगोन बियो थारैनो नोजोर बोथावना जागोन आरो बेबो मोनसे सोरखि बेरखांदों दि प्रमद बर' खुंथाय सरकारनि समाव दिंग्राय लामाजों एबा घुस होनानै साख्रि लानाय जायफोर साख्रिआवला बिथांमोननि थाखाय बियो खैफोद जानो हागौ, बेबो नोजोर बोथावना जागोन।